थाला चिरो आपरका जतन लाम चगोसिनी यूट्यूब चैनल तिनी ओ भिडियो के कमा बरनते हैप्पी होली रक जतन थंला के हनिबो आंखा के जेता मकल बाय गथ ग्याते नुगिबो नुगिया हाय खिनाय लाचे नुनो लाचे हिनमानि हाय अब हाय टाइम न संतिनि ओ भिडियो सरामनाइते आबनि आ लगियो जारा तिपाज बिरि रक टीम सागर जे गाना हैका बा जारा टाउन पर तंनाय रक जे होली थंलायमा जागाओ जे साक तंसकते गुबुननि दफनि बररनि पसकांगो अमाके बहक नुजागै मसामानि आबन तिनो जों ओ भिडियोनि थानि सोबा शुक्रबार भिडियो सरामनाइते जाते बुआ बुखाराव ओ भिडियो नगै निजिनि बसाबतिनो जतना बुजुगै तनखे चानाय जों पुलानो कासेकनो साविरनाय भिडियो चेंगेनसे सकांनो जेतासिनि मैडम पातल किनाबो जे राजस्थानी सलाबाय काजमनि यागलो बेलानो लाइबो हाचि खुचि हैकाबा तंथुसा तके जे होली थंलायका आवन बागनो सिनि टीम ने हैकाबा सिनि चैनल नि बखांतै बनो बेलाय बेलायखनतै कंग्रेचुलेशन के फाइदी ओ भिडियो साजो तनै जों तेकेसा कंगनो सावि लासिना जेता दिम सागर एरिया गानो हैकाबा डीजे पीजे नाय ताव हिन बेलायनते ताम ताम रक फुते शेप द खालेका फुते आ जागो बेलायनो साक तंतके हैकाबा खामियाके मसामंग नुका सिनि ति प्रोजेक्ट बिरि रंगते बुबते लेखा सरंका बुबते लेखा परीक्षा अब तो संकाम के नुगिमान का भिडियोनि फुटेसते नरंनो बां कासेकनो साविरनाय थिंनो निनि बसाबतै टाउनो बाहाके परि चंग बाहाके परिया नंगाबो कामके नाचुन नांगनि फिया नों जारा बुंबो तंनाय रक पारो फायनाय नापतार फायदि आन बसाजे खामकेनो परि चंगनै नखाला ननि बसाजे रंनो बसे कामके परि जों साया हिन्जा हन्यो बेलानो खक्ति मनगि फायके ताय हिमाले मा सागा थै कायसा सायाके बाहायके एंनाय बुनि दखनि बरो खाके दम बसाना नरंबो वानसुगिनाय दै नरनि आबो मसाके मसादि लाइबो सावबो मसाया तुंतै नुंगाबो तामके मसाखनो भंग नुजगे एन किर बेलायनो वाना माइसा सोंति अबति कौरनो खनावने तामले वानसुंनाय फास्ट पिले ओ भिडियो नो बैना कायसे बखाओ वानसुगि नाखा अमंखा बादर मासनि दै सिला रक्ते तेताम सानाबा गुबुनि दफनि बरनि बसकांगते किर के यंग बुखरे लेमिनते आवर नोगितो असिनि थानि कुनफोर ऑप्शन करै बरनि बुवा बुवा तंग जाते बरनि बुवा बुवा के तांगै नोगिया सियांगनि बो तांगै अमाके अंग तंगलाका जों सायमिया अमहाय मतानि दिन होली दिन के जतन तंगथकसा थकेते होली थंग हैकबा जतन हैप्पी खालिउते आपते कैमरा बस संगो सोशल मीडिया वो अमाके भिडियो रो खाइ मसामनाबो बेलान्यो हामिया जगाबो बेलान्यो गे ताबोक्सिनि तिपासनो बेलान्यो वाना जगे हैकबा जलि जगैते ओ भिडियो रंग गोबां सोशल मीडिया नो भाइरल खायतंलाका आ जागा बरं मसामनि रिजन तामो तंग नै गे संबो बेलायखनो तेताम सानाय सिनि चैनल बखांतै समो कासेकं सावरनाय कंग्रेचुलेशन इ हाके मसामनि न हाकेन मसादि तिप्रासा बसं तिप्राजो बसं तेबो ताम सानाय व्यूज नि बागि सानाय तेबो इंस्टाग्राम म पपुलर नाय सराय अकरा हिनि जतो सेते अमाके भक फुनुगे हेकेबा मसालायमिनि माल इंस्टाग्राम रगो जों आपतिको रंग आमसक साना थांलिया जरा फायके जतन कंगनो सानायते जों केबनो अमाके कक माने के कोनो माने मिस्टेक निबो सायाते जों जेनोगो आबनो सावते जोंले ताम सानाबा किर आबनो सानाय बिले आबो जानि लाइक जानि मैटर के ओ भिडियोनि क्लिन नंग खिसा नायने बसुन के नाय दिते भिडियो जरि सं सादक तंके लाइक ते शेयर खारि आं तांगै आमसक भिडियो खाजलि आं के अमाहे रंग नगिलिया भिडियो खायना मुसुंगिया बेलायखनो जलि मावायते बखारो तामजन हायंगते बुले हाके पानो होली रो थंगा क्या जाते संते सिंगल चला रखते नगसिमे आसुक तंगै रंगके ते ताम सानाबा होली हुलु माथिंगते ताम सा लेफां न सिमिं कबागि वानसुमा तं सिनिबो सालता सगले अमाके होली रो थंगानाय दिन फायने ने हेदिबा संके होली थंगा पांचे रांग रो कनि सिनि यागन के बा थंगि मालाया बेलानो जराबो चायते आरो गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड होली थंलाके बससे मसांगलाय आ बिसिं yang ti project berrongke te bahak phunuge masalaimen mar ge omchno om jas phani sete ani live story rok ango jaga thepai marubu aw jas norno entertainment bo khani ne nangta video ka average khaima jaga ge borong masalaimen video ni clip kisa naine di jori sorong o video sajak tongke like te share khali nang bo khoroksa ti prasa heka ti blazak ngake nugui tongka ke kisa hane di borong jate baskang ramo tebo kam khai thangai mane jat live soba mistake khaya tongte नों भिडियो नाय तंग के ते मासनि नंग नखनि बरक भिडियो नो शेयर खेर दिनि दल हाय कबनि नि तारा मनाय संनो बरम जाते नों खर शेयर खायमे बनि नगयने सिनाय जात ओ भिडियो नि क्लिप फुटेज हाय कबा नायनाय दि ति प्रासा एगलक